हाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि खेबसे बरायनाय थाहरलायबाय। गासिबो आंनि आइ आफा जानाय आबौ आबै बोराय बुरै आंनिफ्राय गिदिरसिन बा आंनि फंबायफोरा गासिबखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। नोंथांमोना गोदानबा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो। दिनैनि टपिकआ भेरि इम्पर्टेन्ट टपिक जागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो सावरायग्रोनोसै नङा होनबा लोगोफोर। 27 सेप्तेम्बरखौ सोर सोर नेनानै दङमोन? गोबां बर' सुबुंफ्रानो जाय डियार नाब्ला रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदोंमोन नङा होनबा, बिथांनि रेहायनि बागै जाय मिथिनो लुबैदोंमोन, करर मानसिफ्रानो नेनानै दङमोन नङा होनबा। जों बर' सुबुं बिसिबां आइ आफा मोजां मोनग्रा, रन्जन दैमारि सारखौ मोजां मोनग्रा बिथांमोनानो नेनानै दङमोन। नाथाय मा मोनखो? एनि टाइम सानफ्रामबो थगायजानाय बायदिनो जों थगायजागासिनो दं। दाबो बर'फ्रा लोरबांनिफ्राय लोरबां जागासिनो दं। माखासे दैदेनगिरिफ्राबो मा जागासिनो दङ? थगायनो, बिनिखायनो नाख्रेबनो हागासिनो दं। दिनै जोंहा मा दं लोगोफोर? जोंखौ बांसिन दा थगायखागोन। मा दंबावो नोंसिनो सानना नायलाय। दिनै सोर बांसिन थगायजादों? एनडिबिफ्रानो थगायजादों बांसिन। दिनै बिथांमोनखौहाय ओरैबायदि साख्रि होगोन, ओरैबायदि 5 लाख 6 लाख होगोन, 14 लाख नङा होनबा, ओरैबायदि कामान्ड'आव सोगोन, इण्डिया रेजिमेन्टआव सोगोन नङा होनबा, बड'लेण्ड फाइटार ओरैबायदि माबा माबि बुंनानै नङा होनब्ला हाग्रानिफ्राय लेंबोबाय बिथांमोनखौ। दिनै मा मोनखो? माखासे केडार जाय एनडिबिखौ सोरजिदों नङा होनब्ला, डियार नाब्ला सार, बिथाङानो दासिमबो माथो जोंनि बिटिआरनि सागानगिरि जानानै नङा होनबा, सिगनेटरि जानानै बिथाङानो माथो जेलनिफ्राय बिथांखौनो दाबो बख'नो हायाखै। मा बेफोरो? बख'नो होनबा 1 मिनिटनि खामानि नङा, हायो। नाथाय दा मा? बेफोर सोंलुखौ सोङोबा मा बुङो नोंथांमोना मोजाङैनो मिथिखायो कि बे आयेननिसो खोथा, जोंनि सायाव जेबो फैया, आयेना मा बिजिरगोन बेसो जागोन नङा होनबा। दा खोथाया नैबेसो जागासिनो दं नङा होनबा, इम्पर्टेन्ट खोथाया। बिदि नङा रायजोफोर, बरननो होनबा बेखौ सख'नो होनबा दसेनो हायो। बे जोंनि गिदिर गोलावनि आखायावनो दंखायो। नाथाय मा? बिसोरनाव जेलस ना, मिन्स मेगन सानाय नङा होनबा। नैबेफोरखौ लानानै बिथांमोना हिंसा हिंसिखौ लानानै गावसिनि मासिनि खोथाखौ लानानै बिथांमोना बिथांनि सायाव केसखौ उल्था जाबसिननासो होनो नागिरो नङा होनबा। बे फैयोबा जोंनि सिटखौ लाजोबथारगोन, बे फैयोबा ओरैबायदि जागोन, ओरैबायदि रायजोफोरखौनो बुथुमनो हागोन नङा होनबा। बिनि बिबुंथियाथ' बिराद गोरा, हार्ड बिबुंथि नालाय, थ' बिथांमोना बेखौ गियो नङा होनबा। दा बेनिखायनो जोंनि बेसेबां एनडिबि बिथांमोन थगायजानाय दङ, बेसेबां मा लेभेलाव दंहैयो, सोर बहा दं? बर'फोर, बुहुमनि बर'फोरखौनो आं बुङो। जों पाब्लिकआ ज' जानानै जोंनि माखासे नोरजिया जि नाख्रेबजादों नङा होनबा, बे टाइमखौ जोङो बै नाख्रेबजानाय टाइम बायदि थायालासिनो दा जोङो गासिबनिबो थागतखौ ज' खौसे लागायनानै जों बे थागतखौ बाहायनांसिगोन। जोंखौ बांद्राय नाख्रेबबाय, रायजोफ्रा मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। जोंखौ बांद्राय नाख्रेबबाय नङा होनबा। दिनै मा जाखो? एनडिबि गैला, एनडिबिआबो रिटायार जाजोब्बाय नङा होनबा, गैला, सारेन्डार लाजोब्बाय। बेनिखायनो दा आरोबाव एगेन्स्ट माबा मोनसेनिफ्राय माबा मोनसे उजिगासिनो दं। रन्जन दैमारि सार हमना ला, बिथांखौथ' माब्लाबाबो जों बिदि थाबाय थायोबा नायनायल' खोनानायल' जागोन। जोंनि लिडार बियो, जोंखौ बड'लेण्ड मोननायाव नङा होनबा, बड'लेण्ड सोरजिनायाव सागान होग्रा मानसि। दासिमबो बेस्रा गावनि सिमाङाबो जाफुङाखै, रायजोनि सिमांखौबो जाफुंहोनो हायाखै, जेलाव थानानै बिथाङा। सिन्था खालाम नोंथांमोनाबो, दिनै एनडिबि गैयाबा जोंबो गैयामोन। मा होनो, लासिं सिं अबावबा गुवाहाटि, अबावबा दिल्ली मुम्बाइ थां, अबावबा हाथाय बाजार थां, सोरबा सिख्लायानो जा, सोरबा सेंग्रायानो जा, सोरबा सिख्लाफ्रा गोबां आइजोफ्रा रेप खालामजादों, सोरबाबा मा गावथारजादों, सोरबाबा दानस' गोमाजादों, बांगालफोरजों फुथारजादों, बिदिमोन नङा होनबा। दा एनडिबि फैनानैसो बेफोरो सिरि जादों। जों गोसोबायदि बेरायनो हादों, गोसोबायदि फरायनो हादों। दा गिदिर गोलाव माखासे लावनाय मानसिफ्रा बेफोरखौ बुजियाखै नङा होनबा। गावनि टेलेन्टजोंसो ओरैबायदि जादों, गावनि रोंगौथिजोंसो ओरैबायदि जादों, नैबेखौ बुजियो। सोरनि थाखाय जादों बेफोरखौ नोंथांमोना रावबो बुजियाखै। आरो जाय बुजिदों, आं होनो गासिबो खौसे जा, बुहुमनि बर'फ्रा गासिबो खौसे जानायनि दा टाइमसै। आरो बारा गोबाव खालामनांला, बे समानोसै। जों गासिबो ज' जानांगौआ।